Hi friends, welcome back to my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबा माबायदि नुगोन नोंथांमोना नायलांबाय थादों। आं दिनै खार'खान्दाय बिबारजों आरो अमा बिबुजों भाजा एवनो नागिरदों। नोंथांमोना मोजां जायाखैबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आंनि एवनायखौ माबायदि नुदों आरो एवनायनि स्टाइलफोरा जायाखैबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो। आंनि गासैबो लोगोफोरखौ आङो मोजाङै दं होननानै आसा खालामबाय। नोंथांमोननो आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। जेरैबायदि ओंखाम संनाय, बेरायनाय बायदिसिना नोंथांमोना आंखौ हेल्प खालामबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय। गासैबो आंनि लोगो नोंथांमोन आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां नुवाखैबा नोंथांमोना डिसलाइक खालामनानै होदो। गाम्बारि बिबारखौ संनोसै आं। इस फ्लावर का पेड़ को हम लोग कहते हैं खार'खान्दाय ट्री। आंना खार'खान्दाय सायनाया जाबायनो नैया। मास्टार अइल होबाय। थावा दुंबायना होसनसै आं। अमा बिबु होनोसै। नमक, हालदै होनाय जाबाय आंना भाजाया। अमा बिबु मस्ला मस्लि होबाय आंहा दा।
हासुइजों अर सुनोसै आं आं बानायनाय गोबोरखि बनानैया अराव होनोसै खनसे नायनोसै आं बाजारखौ मानसिया खोबा हालदै होबाय आंहा गंगार दुन्दिया होनोसै आनै गंगार दुन्दिया होलाय एसे दै होनायसै गोरानबाथाय खांनोसै संख्रिबो एसे होना खानोसै आङो Yummy! गोथाव जाखाबाय बियो संख्रि एसे साखिना होनोसै आङो संख्रि नांबावनांगौ मोनबाय आंना अमा बिबु आरो खारौ खान्दाय बिबारा फ्रेन्ड्स आसाखि नायनोसै मोनबायना आंना बेदरा गोथाव जाखादों अमा बिबुजों खारौ खान्दाय बिबारजों हायावसो आंहा मावजि बिबु जायो जोंहा ओंखामानो दोनो खानसे बारा हाखो खारौ खान्दाय बिबारजों अमा बिबुजों एवनाया ओंखाम जाबाथाय
दालि अमा बेदरजों अमा बिबु आरो खारकुला भाजा खार'खान्दाय बिबारजों अमा बिबुजों भाजा दा जानोसै आं टेस्टिनो हाय फ्रेंड्स अमा मासे फिसिनाया जोबोर खस्थ' खालामनांगौ जायो जेरैबायदि गुन्दैनिफ्राय थास'निफ्राय माइरंनिफ्राय बेबायदि बायनानै होनांगौ जायो गुन्दै बायनानै बुहुत फैसा थाङो आरो अमानो थास'जों माइरंजों जाहा रुनानै होयो बेबायदिनो रुनानै होनायावबो खस्थ' दङ थास' हानायाव जेरैबायदि थास'खौ हाबाथाय सेक नाङो दख'नाफोराव आरो आथिंफोराबो मानो अमा मासे लानांगौआबो जोबोर खस्थ' जाहाना अमाया मानै दं आंनि मासे आरो आइनि मासे आंबो अमा लादोंमोन जोबोर खस्थ' खालामनांगौ अमा लानाया गुन्दै बायनानै बुहुत फैसा थाङो अमाखौ लाबाथाय अमानाव फैसा जमा खालामना दोननायसो जायो जेरैबायदि बेंकआव फैसा सोना दोननाय बेबायदिनो अमाखौ फैसा सोनाय बायदि जायो आरो जा अमानो गोरलै समाव 6 बार 7 बारसो आदार होयो बिबानो आरो थाब देरनायनि थाखाय लिभारनि मुलि होयो आरो क्रिमिनिबो मुलि होयो अमाया गिदिर जाबाथाय खनथाम आरो खननै बेबायदि आदार होयो आरो दिनाव आं दिनैहाय अमानो थास' आरो माइरंजों आदार होनो नागिरदों दा नोंथांमोनहाबो अमा लाखायो मिथिखागौ होनबा जाय अमा लायो बिसोर मिथिखायो खस्थ'आ माबायदि अमा लानायनि खस्थ'आ अमानि गोरनियाव थाम्फै नाङोबाथाय जेरै अमायाव दुरुं खाबाथाय थाम्फै नाङोना बौनानै बेबायदि थाम्फै नांबाथाय हस्पिटाल मुलि नङाखि नयफालेस होयो जाहा बे थाम्फैया थैयो लोमजाबा सामबाथाय जाहा पेरासिटामल मुलि होयो अमानो मानसिनि मुलिखौनो होनानै होयो थास' हानायाबो जोबोर खस्थ' थाम्फै अरो मायो बेफोर दैज्लांनि खामानि ना दा दै होनानैसै आङो mata kan berlaku kalau hari itu kan yang siapa mata kan berkenaan ya kalau hari itu kan kalau hari itu kan ada di sini ada थास'आ आरो माइरंआ थाब मोनो बेबायदि आरोना जोखोमफिनबाय आं गोबोरखिनि बन बानायनाया रानबायनिया
यम्मी खाना होने वाला है। सब्जी ये स्वर्ग का सब्जी है। इसको राइस के कॉपर से मिला के हम लोग गुंदे कहते हैं। राइस का जो बकला निकलता है उसको इससे मिला के देंगे। ये आलू का ट्रे है, इसको हम लोग बॉइल करता है और उसके बाद सर को देता है। आलू ठंडा करना पड़ेगा। इसको ठंडा करके सर को देंगे। थोड़ा सा पानी मिलाना पड़ेगा अभी। मेरी शुरुआत खाने के लिए इतना खाना हो रही है।